फेसबुकाव गोबां दावराव जादोंना जाय बेफोरबायदि दावराव खालामनो सानदों प्लिज अननानै गावबा गावनि फेसबुकाव नोंनि सेहेराखौ देखायफै बेनि एन्सारा दा मोनायाव जागोन धामाका जागोन बेनि एन्सारा अखा रायखांनायखौ अखायानो जुब जुब हाबाय नै लागाव जेम्स एक्टरनि हाबा हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनै आङो नोंथांमोनखौ सेरेब मावनायजोंनो स्राय बरायनानै लाग्रोनाय थाबाय आरो मानो होनबा लोगोफोर इसान नैसा माने गोदि गोलाफोरानो जोबथ'वाखै नालाय बैसागोनि ओमफ्राय नै दायो आङो बेफोरखौनो मावबाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर गिबियावनो नैबे बुस्थुखौ नायना लाग्रोदो आं नोंथांमोननो खोथागासिनो दङ दाखालिनि भिडिअ जे आं मोनसे भिडिअ होदोंमोन जे लोगोफोर खान्था साराय बायनाय बायदिसिना बायनाय आरो थोरसि लथा बेफोरबायसा बायनाय ओमफ्राय स' नोंथांमोननो आङो खोन्थानाय जायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै माने खोन्थानोसै थारैनो आङो बे न'निफ्राय बिजावजालि बिहाव बिखुनजोखौ गारनानै जुदा जानानै माने बै दाबसे जायगायाव थांसिगोन आरो लोगोफोर बेनिफ्राय खायसे खायसे बुंहरदो आरो बैसागो जोबखांनानै दासोलाय मानो थौ बायदिसिना बायदो ओरै होननानै बुंदोंमोन आरो लोगोफोर माने आङो जुदा जानायनि जिखिनि संसाराव जिखिनि बस्तु बाहिनी नांगौ बेखिनिखौसो माने बायग्रोना लादोंमोन अब्लाबो नोंथांमोननो माने खोन्थानाय जायासै नालाय नोंथांमोना माने मिथियासैहाय सोरबा ओमफ्राय नैबे न'निफ्राय पुराना न'निफ्राय बारा गोजान जाया आरो लोगोफोर मथा मथि ओरैनो 3 मिनिट 4 मिनिटनि लामा आरो बांद्राय गोजान नङा सासे आगैया सोंहरदोंमोन आरो बे न' खायनिफ्राय बेसेबां गोजान जायो नोंसानि थाहैनो गोनाङा बाजै होनना सोंहरदोंमोन आरो सासे आगैया ओमफ्रायो नै जोंहानि न' गाहायनिफ्राय बारा गोजान जाया आरो बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय माने गाबोन थांगोन लोगोफोर ओमफ्राय दिनै माने लाहार फाहार खालामहोलांगासिनो दं आरो थांनायनि ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो मिथिना मोनगोन लोगोफोर जोबोद समायफ्लेदो फंबाय जेम्सनि डेक'रेसनफोरा ओरैबायसा साबजानाय मोनदों आं ओरैबायसा मोजां मोनदों गोदो माने जोंनि समाव माबाजों थालिर बिलाइजों लुनाय ओरैहाय सायाव माने थालिर बिलाइ होलायनानै फ्रि दानस्रिलायनाय होनाय थिंखावलायना होनाय ओरैबायसा मोजां मोनदों आं लोगोफोर माबा जेम्स फंबायनि हाबानि डेक'रेसनखौ आरो सिलानि खिनिखौ लोगोफोर गोदो जों हाबा जानायखौ गोसोखांलायदोहाय आङो लोगोफोर ओमफ्राय जियानो जादोंला बिराद जुब अखा हानायनि गेजेरजोंबाबो फंबायनि बाथौ हाबाया थांबाय आरो लोगोफोर बिराद गोजोननाय मोनदों नुनानै थांनोथ' सोलाबासै फंबाय गाज्रि दामोन नोङो माने इनभाइट खालामदोंमोन आंखौबो बेनिफ्राय माने थांनो सोलाबासै न'खरनि बेफोरबायसानि गथ' गथाय लिलि लालानि थाखायनो माने थांनो सोलाबासै फंबाय गाज्रि दामोनसै आरो जेम्स फंबायनि हाबानि डेक'रेसनखौ नुनानै माने जोंनि गोदो जानानै थांनाय हाबाखौ गोसोखांलायदोंहाय लोगोफोर जोंबो गोदो माने सायाव माने थालिर बिलाइ होलायनानैसो हाबा जादों ओंखायनो माने जेम्स फंबायनि बे सिलाखिनियाव होनाय थालिर बिलाइजों ओरैहाय स्ट्रेट हाब्रेदलायना होनाय डिजाइन बानायलायनाया लोगोफोर बेखौ माने गोसोखांदोंहाय आं लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा अखा बांखा जुब अखानि गेजेरावनो जोंहा जेम्स फंबायनि हाबाया जानानै थांबाय बाथौ हाबाया लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट माने दिनै जानाय लोंनाय आरो लोगोफोर ओरैबायसा अखा खोमसि जादों नै दाबो गोदो माने उन्दैयाव जौ खामनाय जादोंमोन खोमा जौ संखांनानै दे खामो लोगोफोर बेखौ माने जादोंमोन खोमा ओंखायनो माने अखा हाजादो फंबाया एख' नङा फंबाय जेबो नङा अखाजों बांखाजोंबाबो जुलियाथ' जाखानांगौ नङा होमबा जानांगौखौलाय जाखानांगोन अखाजों बांखाजोंबाबो नङा होमबा लोगोफोर गोदो माने उन्दैयावहाय जौ संनायखौ बिमानि जौ संनायखौ खुरैयाव लानानै जादोंमोन खोमा ओंखायनो माने अखा हाजाबाय फंबाया हाबायानो नै अखा रायखांनायखौ अखायानो जुब हाबाय नै लागाव जेम्स एक्टरनि हाबा लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा माने गाबोन थांसिगोन नालाय ओमफ्राय दिनै माने बाजार खालामखाजोब्बाय आरो गासैखौबो नांगौ मानि नै बेसादफोरखौ लाबोजोब्बाय खावसे ओमफ्राय नै मनासे मानि ओमफ्राय माबा माबि लाबदो
दुन्दिया सुन्दिया मा लाबखो बोराया नै आंना माने लोगोफोर जोंहा गाबोनो थांसिगोन नालाय ओमफ्राय गाबोनथ' आरो बिस्थिबाराव जेबो जायाहाय लोगोफोर ओंखाय दिनै माने जाखानोसै आरो खानाखौ जमानो ओमफ्राय मा संनाय जायो नायलांबानो जाबाय दाउ बयलारजों जोगोनारजों लाब्रा एवनोसै ओमफ्राय ओजाहा बिजावजालिया ना एवबाय दङ लोगोफोर नै नायाबो जि मोजांखा नै बरिया बिदै गोनांलाय ओमफ्राय नै खावसे एवखांबाय खावसे एवबाय दङ लोगोफोर लागाव ओमफ्राय मैथाजोंनो संनोसै लोगोफोर गरमाव आरो मैथाफोरखौसो गोसोखाङोना गोखै गोलाफोरखौसो ओमफ्राय मैथाजोंनो संनोसै आरो मैथाखौ सुना लाखाबाय आल' उनखाबाय आं मा ओंख्रि संखो आं एसे देखायना होलांसै माबा संनायखौ आं माने देखायबाय थालायासै आरो मोननायखौल' देखायबाय डाइरेक्टैनो ओमफ्राय नै लोगोफोर मैथाजों नाजों बरिया मोनखाबाय आरो नै सुन्दरिनो नुनायावनो जाथावथाव टेस्टि आरो ना लोगोफोर इनिफ्राय नै मा संखो वाव बियो जाबाय ना बिदै लोगोफोर नै ना बिदै ओमफ्राय खर' लगायनानै मा होनो इदिखौ मुरि घन्टा संबाय आरो नै लोगोफोर बरिया नुखाबाय नै टेस्टिनो नुनायावनो से दाउ बयलारजों जोगोनारजों मोनबाय नै लोगोफोर बरियानो जारौ नुथारबाय नै टेस्टि नुखाबाय नै लोगोफोर जुब जुब अखानि गेजेरजोंबाबो फंबाय जेम्सनि हाबाया थांबाय आरो लोगोफोर बाथौ हाबाया हरावहाय माने बेयावनो माने गोबां मानसिफोरानो खायफा गोबां नङा दे खायफा मानसिफोरा गाज्रि कमेन्ट लिरदों आरो फेसबुकावहाय बिराद दावराव लोगोफोर खायसेया बुंदों हाबा जाखानायसो अमा बुरैखासो आरो साख्रियाबो माने पारमानेन्ट जायाखै ओरैनो माने हाबथ'नानै थानायसो ओरैबायसा बहुत बाथ्रा आरो स' नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय बेनिफ्राय आरो जेम्स फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन बावहरबाय फंबाय फेसबुकाव गोबां दावराव जादोंना मिथिगौ आं जाय बेफोरबायदि दावराव खालामनो सानदों प्लिज अननानै गावबा गावनि फेसबुकाव नोंनि सेहेराखौ देखायफै नोंनि सेहेराखौ देखायनानै बाथ्रा बुंफै आंखौ बुजायहरनो गोनां गैया आंखौ आदा होनलायनानै बुजायहरनो गोनां गैया मिथिबाय डाइरेक्ट नोंनि फेसखौ देखाय आरो बाथ्रा बुंफै जेम्सनि हिन्जावा बिब्दि जेम्सआ बिब्दि बेफोरबायदि बुंफै बेनि फिननायखौ दा मोनायाव जों धामाका होनाय जागोन गोबां सेंग्राफोरखौ आं लेंहरबाय बेनि फिननाया दा मोनाबिलिनि समाव जागोन हा दा जों खामानि मावगासिनो दङ अखामोन मावबाय सिजोबबाय हा साजायगासिनो दङ देलायगासिनो दङ आं जोंनि बर' समाजनि माखासे गथ'फोर आं बिराद लाजिनाय मोनदों ओरैबायदि लाजिनाय मोनदों आं माखासे गथ'फोरखौनो हाय नोंसोरो बाजैनि सोमोन्दै रायज्लायनो लाजिनांगौ बाजैया मा फरायनाय सासे मानसिया आंनि कमिउनिटि बक्सआव हरदों आदा नाम लालायदों बेखौ नागिरगोन हायोब्ला फै ओंखारफै फंबाय नों ओंखारफै आंखौ आदा होनलायदों नों ओंखारफैलाय फेस टु फेस आंनि खाथियाव फै आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौबाला फै फंबाय नुजा फै आदा होनलायनानै आंखौ नों आंनि हिन्जावा जबा पारमानेन्ट नंगौना नङा नों बेखौनो मिथिबावा उमुक कलेजाव हाबना थानायसोबाव नों जबा पारमानेन्ट नंगौना नङा बेखौनो मिथिगौ रायजोफोर आं फंसे बाथ्रा बुङो बाजैजों गोबां सुथुर दङ आंनि हिन्जावजों बाजैया फरायनो गोरोंनिबो सुथुर दङ आरो बाजैया साख्रिनि बेलायावबो बाजैजों गोबां सुथुर दङ दा माखासे रायजो राजाफोरखौ मा खालामनो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङाव गाज्रि लिरनानै बाजैनि सोमोन्दै गाज्रि खालामनो नागिरदों बेनि एन्सारा दा मोनायाव जागोन धामाका जागोन बेनि गोबां सेंग्राफोर रेडि जानानै दङ खाथियावनो दंफैयो आंनिसिम मोनफैयाखै मानो होनोब्ला आङो जाय गथ'फोरखौ लिंदों आङो बिसोरखौ टाइम होनानै लिंदों बेनिखायनो गथ'फोरा मोनफैथ'वाखै अखाया हायाखै नङा हाबाय आरो भगबाननि अननायाव सानदुंबो दुंबाय आंहा मोनसे फोथायनाय दंमोन आंनि हाबायाव अखाबो हागोन आरो अखा हायोब्ला अखायावनो इन्जय खालामगोन अखायावनो रंजागोन हा दा भगबाननि अननायाव एसे सानदुं ओंखारदों दा मोनायाव आरो हाफिननो हागौ जोङो अखाखौ गिया सेंग्राफोर अखाब्लाबो जागोन जोंना आरो सानदुंब्लाबो जागोन